खुलुमबाय। गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियोआव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय उफ्रा रादाबखौ फरायदों आं सुक्रेश्वर बसुमतारिया। आजै आजौ समनिफ्रायनो जोंनि बर' समाजाव गाहाय मोनथाम फोरबो फालिनाय जायो। बे मोनथाम फोरबोनि गेजेराव खाथि दाननि माइनाव बरायनाय फोरबो एबा माइनाव खेराइ फोरबोआबो मख'जाथाव। बे फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिना सानजारि नोगोरनि सिङाव थानाय बोरैमुरि गामिनि आफादगिरि जसेफ दैमारि आरो नेहाथारि राजिब गयारि आरो रायजो राजा लाइमोनफोरनि नाजानायाव माइनाव बरायनाय फोरबो फालिनाय जादों। बे फोरबो फालिनायाव गेटखौ बेखेवगिरि महरै बेखेवदों बिजय मुसाहारि। थामथि हाबाफारि महरै फिरफिला बिरहोदों आफादगिरि जसेफ दैमारि बिथाङा। बे फिरफिला बिरहोनायाव फिरफिलानि ओंथिखौ गुवारै बेखेवदों आरो मेहेरगोनां मेथाइ रोजाबदों। बेनि उनाव गामिनि लाइमोन हिन्जावसाया माइनाव बुरनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जादों आरो थानसालियाव आर'ज गाबो। बे हाबाफारि जोबखांना उन्दै उन्दैफोरनि खन्थाइ आवरायनाय, मेथाइ खननाय, सोंथि बादायलायनाय, मोसानाय आरो मोनसे सांग्रांथि मेल खुंनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिलाम्बर खेरखातारि बिथाङा नुजाथिफैदों आरो गावनि मेहेरगोनां बिबुंथिखौ होलांदों। बिनि न'खराव मा होनो खन्थाइगिरि रायथाइगिरि गथ' उजियो। जाय न'खरनि बिमा बिफाया गुनि गियानि अनसुला सहायसुला धोरोमसुला धोरोमसुलि, बे न'खराव मोजां गुनि फिसा जोनोम जायो। दा बेखौ गोरों गोराफ्रा बुङो। दा बेखौनो लानानै सानो जोंबो जे थारैनो नंगौ, जोंनि गथ' गथाया जुदि मोजां जानांगौब्ला जों बिमा बिफाया सिगां मोजां जाग्रोनांगोन। जोंनि सिमांखौ जों जाफुंहोनोब्ला जों मोनसे सिस्टेमेटिक फैनांगोन। दा जोंनि दानिया फैदो बोरैमुरि गामिनि दौरि रजेन बसुमतारिनि बिबुंथिखौ खोनासंनि। बे बोरैमुरि गामिया गासै हादान सिफायनायनि सना जाबाय 1962। बेवहाय बे हाया अरुणाचलनि हामोन। खांना लाबोनाय बिमा माइनावखौ जोङो न'खरफ्रोमनोबो रानै रानै हरगोन। बिसोरो गावबा गाव माइनो माइ बाख्रियाव दोनहैगोन। आफादगिरि जसेफ दैमारिनि फंनैसो बिबुंथिखौ खोनासंनि। आबै आबौमोना जेरैबायदि से खाथि माइनाव खेराइ फोरबोखौ फालिबोबाय थादों, जोंबो बिदिनो बिसोरनि नेम निथि दिन्थिलांनाय बायदिनो जोंबो फालिबोबाय थादों। दिनैहाय जोंनि बेबायदि फालिनाया, बेदि गाजा गोमजायै फालिनाया जोङो बोसोरथाम जाबाय, 3 बोसोर हाबबाय। बे 3 बोसोराव जोङो साबसिननिख्रुइ हामसिन फालिलांबाय थानो जों नाजाबाय थादों। जोंनाव बोसोराव बोसोर जों गामिनि गोजायैनो फालिबाय थानाय जायो, गुबुन गामिखौ जों लाथ'वाखै। आसा खालामदों इयुनाव गामिनि गोजा जोङो मोजां जायोबा गुबुन गामिनिखौबो जोङो गामि दरनै दरथामखौ लानानै नैबे से खाथि माइनाव खेराइ फोरबोखौ जों गाजा गोमजायै खुंफुंलांगोन। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।